साहसखौ खालामदों ना ओरैनिफ्राय मिथिबाय आरो उल्था उल्था खोन्थादों बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनैहाय बेबायदिनो निसिमायावहाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा हरखाबैहाय गिदिंफैदों दा बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों दा बबे बबे जायगायावहाय गिदिङो दा जायफ्रा भिडिअखौहाय नायलांनो गोसो नायलांनो हागोन मा उद्देश्य लानानैहाय गिदिंफैदों आं हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायनो नाजागोन आंबो दङ नै दा गारियावहाय दा नायलांनो हागोन आरोखि बेयो जादों जाहैबाय खैलामैला ब्लक अफिस दासो गोदानै लुगासिनो दङ नै नैबेनो लुगासिनो दङ ओमफ्राय नै बेबायदि आरोखि ना साइडआ नायनानै लादो एसे मोजां जाबाय आरोना साइडआ ओरैबायदि साइडआवहाय दंफां लाइफां दङ नै सायख्लुम साया सायख्लुम दा बेखौबो ग्रेभेल होबाय ओमफ्राय आस्ते आस्ते मोजाङैनो बानायलांगोन आरो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय मेन लामा आरो जिथुनाखि मालि बिथा जानानै थांग्रा आरो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे ब्रिज दङ बेनो ओमफ्राय खैलामैला बाजारा नैबेयाव थाबाय नैबेयो नुदोंना नोंथांमोना ना बेयावनो आरो खैलामैला बाजारा ओमफ्राय नै बेबायदि आरोखि खैलामैला ब्लक अफिसा गोदाना UPPL नि आरो दा फाइनालि चिफ सारा फैबाय नै सफैबाय नै नायनानै लानो हागोन खैलामैला ब्लक अफिसाव सफैबाय आरो गौतम बर' सारा फार्स्ट टाइम सफैग्रोबाय दा सारा ओंखारबाय नै गांसे आर'नाइजों बुजायदों दा बियो खैलामैला ब्लकनि आरो दा प्राइमारिनिबो थाबाय माबा एसे आरो दा हरखाबै नायदिंफैदों आरो मा उद्देश्य लानानै फैदों सारा प्रमद बर' सारा जोंनि गेजेराव फैबाय बिथांखौ जों बरायबाय खेबसे गेदेर आफा खमनानै जों बिथांखौ बरायबावनि साबायखरसै सार जोंनियावहाय फैनानै जोंखौ मोखां नायफैनायनि थाखाय लोगोसे जोंना सन्देर बसुमतारी एक्स MLA बिथांबो दं बिथांखौबो जों बे समावहाय बरायबाय आफा खमनानै बिथांनि थाखायबो जोंनि प्लान बायदि जोंनि चिफ सारनो जों बे माबाखौ गथायनोसै माइकखौ गथायनोसै बेबायदिनो सारनि थ्रुयैनो जोङो आगबारायलांगोन जोंना रड मेपआ ओरैबायदिमोन बे न'खौ जोङो दिन्थिबाय लोगोसे जोंहाथ' बे न'आथ' बिराद हावरियाजों जों लुदों खस्थ' मस्थ'जों आधा जाबाय दा बे न'खौ जोङो फुरा खालामनो हायोब्ला जोंनि माखासे माल माथा जोंनि स्टेशनारि चेयार टेबोल गोमाबाय थायो मेसिन गोमाबाय दै मेसिन दा लोगोफोर खैलामैला ब्लक अफिसनिफ्राय ओंखारनानै जोङो दायो गोबांथार जायगाफ्राव थांबावगोन ओमफ्राय दा बबे जायगायाव थांगोन मिथिया दा सारजों लोगोसे जोंबो दं नै ओरैहाय आदा दङ नै आदा निरन आदाया गारि सालायगासिनो आरोना दा थांगासिनो आरो नायलांबाय थानो हागोन दा ओरैहाय दावखोबाय नै जिथुनाखि माख्रा ब्रिजनि साहाथिंजाय दावखोबाय बाजारनि सिदा साहा दावखोनाय लामाजों बेयावहाय माखासे नायबिजिरफैदों आरो मा प्रब्लेम दं ओमफ्राय नुलांबाय थागोन जिथुनाखि आं सारजोंहाय कन्टेन्ट लालायबाय थाला बबे जायगायाव गिदिंदों आं बेखौल' नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायनो नाजादों दा बेनिखायनो जायफ्रा नायनो गोसो नायनो हागोन आरो दा एसे जायगायाव थांनि मा नायदिंनाय जायो ओरैहाय गारि फिदिङो बिराद प्रब्लेम जाफैबाय ओरैहाय नै मानो होनब्ला लामाया गैया नालाय थुंगे फैबाय नै बेयावहाय एसे गेप्स दंमोन बेयावनो फिदिंबाय आरोना दा ओरैहाय दावखोदों साराथ' सिगांबाय थेवबो आरो नै ओरैहाय दायो नै खानामाख्रा दैया ओरैहाय सौदों आरो ओमफ्राय बेखौनो साराबो नायदों नै हाब औवा मेवाया नै ग्रेनल' दं नै ओरै फुरा सौबाय आरोना दैया नैबे दैयानो खानामाख्रा दै भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दा ओरैहाय गामि गेजेरजोंसो सौबाय नै ओरैहाय फुरा हाया
मानसि बारदों हनै Oh, mungkin apa bilang sih? Orang begitu. Tanggal soal soal dua jebul jadi. Apa tuh video nak buat sih? Jak cukup mau sih nak lo. Nak promosi tu nanti. नै दा दैया बेबायदि आरो दा फुरा बे दैजोंनो नैबे हाफोरा माने संहार जानो थांबाय आरो माने खुरखालांजोबबाय बे ओरैबायदि मोजांमोन गायग्रा हामोन बियो ओमफ्राय दा नैबे खानामाख्रा दैजोंनो माने खुरखानानै फुरा हाया थांजोबबाय आरो नै दा बेखौनो साराबो नायबिजिरगासिनो दङ माब्रैब्ला बे हा खुरखानायनिफ्राय बन्द' खालामनो हागोन दा गोबां फैदों आरो मेन दैयानो बेजों फैखायो नै खुंख्राजराजों बायफ्लंलांनाय दैया ओरै फैबा माने फुरा बेखौ खुरफिनसिगोन आरो नै बेबायदि आरो नै फुरा बेबायदि जानानै उल्था खुन्दा जानानै माने हायानो गालांजोबो आरो दा बिदि आरो ओरैहाय फुरा थांबाय नै दा बिदि आरो गोबांथार नस्थ' जाबाय दा दैया नायदो नै ओरैबायदि गिदिरखा नै बेबायदि खुरख्ला लांजोबबाय आरो ना नै दा बेखौ नायबाय बेयावनि प्रब्लेमखौ नायबाय आरो दा नै फुरा थांजोबखाबाय आरो ओरै सिदा थाङोब्ला नैबे दैया ओरैसो थांसिगोन आरो बेजों थांबाथाय सेस आरो दैया दा बेखौ माने माब्रैब्ला होबथागोन बेखौ सारा गावनो निजेसो नायखाबाय दा बिनि राहाखौ सारानो आखायाव लागोन दा जि नायबिजिरदों आं बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय देखायनोसै दा बिदि आरो